आर'नाइ रादाबाव खौरां फोसावनायनि गोहोम। बरनदि दैसायाव आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायखौ जोंनि खौरां बिजों आर'नाइ रादाबाव फोसावनाय जादोंमोन। बे खौरां फोसावनायखौ नुनानै दिनै तामुलपुर हाग्रा बिफाना गोख्रों नायगिदिं फैयो। तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरनदि दैसायाव गोबाव समनिफ्रायनो आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावबोबाय थानायखौ सम सम ओनसोलनि रायजो राजाफ्रा अजद दैखांबोबाय थादोंमोन। थिग बे आयेन बेरेखायै बरनदि दैसायाव अन्थाइ बाला जावनायखौ गोख्रोङैनो हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया नायगिदिं फैनानै आयेन बेरेखायै अन्थाइ बाला जावनायाव बाहायग्रा मिसिं बायदि मुवा आइजें आइलाखौ बोखांनो हादों होनना हाग्रा बिफाना फोरमायदों। हाग्रा बिफाना बोखांनाय आइजें आइलानि बेसेना खमैबो 5 लाख रांनि जागोन होननानै फोरमायदों। बे गोख्रों संदाननाया तामुलपुर हाग्रा बिफाननि इनचार्ज गिरेन बर्मननि दैदेननायाव जानानै थाङो। যে ঢেকিপুটাৰ বৰনদী নদীত আপোনাৰ অবৈধ খনন কাৰ্য চলিছে। এইটো আচলতে 5 নম্বৰ মহলৰ কাৰণে এলট কৰা, মানে 5 নম্বৰ মহলৰ কাৰণে টেণ্ডাৰ কৰা হৈছিলে। এতিয়ালৈকে টেণ্ডাৰটো এলটমেণ্ট দিয়া নাই আৰু সেই ঠাইতে মানে অবৈধভাৱে খনন কাৰ্য আৰম্ভ কৰিছিলে। গতিকে আমি আজি ৰাতিপুৱা ষ্টাফ আৰু পুলিচকো মই খবৰ দিছিলোঁ, আহি আজি গোটেইখিনি উচ্ছেদ কৰা হ'ল আৰু যাতে ভৱিষ্যতে এনেকুৱা নহয় তাৰ প্ৰতি আমি নজৰ ৰাখিম। বৰনদীত যাতে এইটো মানে ছেকেণ্ড টাইম আৰু নহয় তাৰ সম্পূৰ্ণ ব্যৱস্থা আমি কৰিম।